33 नं ननै सेरफां ब्लक UPPL लाइमोन आफादा इन्टार प्राइमारि जोलुर बादायलायनाय खुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 33 नं ननै सेरफां ब्लक UPPL लाइमोन आफादनि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों इन्टार प्राइमारि जोलुर बादायलायनाय खुंदों। ननै सेरफांनि सिङाव थानाय भलाधार गेलेग्रा फोथाराव खुंनाय जोलुर बादायलायनायाव गासै मोन 12 प्राइमारि जोलुर हानजाया बाहागो लादोंमोन। दिनैनि बादायलायनायनि जोबथा गेलेनायाव पुटियासां प्राइमारि FC हानजाया भलाधार प्राइमारि FC हानजाखौ 2-1 गलाव फेजेनना देरहासार जायो। दिनैनि जोबथा गेलेनाय फोरबोआव भेरगाव जिल्ला UPPL नि आफादगिरि निर्मल बर', बारग' आफादगिरि नन्दराम बर', गाहाय नेहाथारि एन्टनी बसुमतारी, फसंथानारि नेहाथारि रुद्र बाहादुर सेत्री, लाइमोन जिल्लानि आफादगिरि देरहासार बर', जिएसकेल मुसाहारि, महेन्द्र बर', ननै सेरफां इउथनि आफादगिरि मजिदुल इस्लाम बिथांमोना मख'जायोदि दिनैनि बे जोबथा जोलुर बादायलायनाय गेलेनायखौ बेखेवना होयो मिरु UPPL नि लेङाइ आफादगिरि मरियाम टप्प'आ। देरहासार बान्था महरै पुटियासां प्राइमारि FC आ गंसे ट्रफिजों लोगोसे नोगोद 10,000 रां आरो जेननाय हानजाया गंसे ट्रफिजों लोगोसे नोगोद 7,000 रां मोननो हायो। फुटबल बा जोलुर बादायनाय हाबाफारि लाबाय बे नुजाथिनानै माबायदि नांदों? मोजां नांदों। ननै सेरफां मोनसे जोंनि बिराद बेकवार्ड मोनसे समस्ति बियो माने दैमानि थाखाय माने जितु जातायातनि बेबस्था बे माने बिराद असुबिदा। होनब्लाबो जिल्लानि हांख्रायनाय लेखा जिल्ला इउथनि हांख्रायनाय लेखा ननै सेरफां ब्लक कमिटि इउथआ बेखौ साननैनि हाबाफारि लाना 6 आरो 7 जोलुर बादायनाय हाबाफारिखौ लादोंमोन। आरो बेयाव जागायजेननायनिफ्राय आंनिया दोङो जुदिও जातायातनि बेबस्थाया बहुत उसुबिदा होनब्लाबो फुटबला मोनसे बर' हारिनिबो मोजां मोननाय मोनसे माने खेला। जोलुर बादायनाय होनबा जोंनि बर' हारिनि सेंग्राफोरा माने एसे रंजाखाङो। दा बे हिसाबै मोजां जादों आरो कम्पिटिसना। आं सानो जों जि साननानै जोंनि माने सेंग्रा हान्जाया माने हामा लामाथिं सुरनायखौ बारा नुनानै बा सेंग्रादो सेंग्रा अनलायनाया बा रायलायनाया एसे खम जानायखौ नुनानै जोंनि UPPL दोलोनिफ्राय सानदों जों खेलानि लोगोसे जोंनि बे माने ननै सेरफां ब्लक कमिटिनि सिङाव थानाय माने 12टा प्राइमारिनि जि सेंग्रा हान्जा बिथांमोनखौ लोगो हमलायहोनाय आरो रायलायनाय आरो अनलायनायनि मोनसे खौसेथि लामनायनि जिथु जों सानदोंमोन बे माने जाफुंसार जादों होननानै आङो एसे मोजां नांदों। आरो दिनैनि जि फाइनाल बे फाइनालाव जोंहा बे ओनसोलनि माने जायफोरा मदद होबाय बिखेखकरि जोलुर बादायनायनि जितु फार्स्ट प्राइज जोंनि जिल्ला आफादनि लेङाइ आफादगिरि महेन्द्र बर'आ ट्रफि मोनसे आरो नोगोद माने 10,000 थाखा होबाय। आरो बिनि उनाव राजित तामां माने बिथाङा माने चेयारमेन जोंनि भलाधार माने VCDC नि बिथाङाबो सेकेन्ड प्राइजआव माने 7,000 नगद रां आरो ट्रफि मोनसे होनानै बे ओनसोलनि माने सेंग्राफोरखौ माने एसे उत्साह आरो रायजोफोरखौ उत्साह होनायनि थाखाय जिल्ला आफादनिफ्राय बिथांमोननिसिम आं साबायखर बावदो। आरो जि नुदों आङो दिनैनि जि माने रंजानाय माने जेननाय आरो माने देरहानाय मोननै दोलोनि गेजेरावबो मोनसे मोजां सोमोन्दो बेखौ नुनानै खसा खसियैनो जोंनि मिरु आफादा जोलुर बादायनायनि गेजेरजों जि एकता लाबोनायनि सिन्था सरसा खालामदोंमोन बे जाफुंसार जादों होननानै आं सानो।